मिथिगौना रायजोफोर BPF नि गुन्दागिरि दादागिरिफ्रा मैया हरनि 11टा बारनानै आंनियावहाय दम हरदों, पार्सनेलि एटेक खालामहरदों। नाथाय बेबायदिया सोलिनाय नङा, सिदाखा बेबायदिया सोलिनाय नङा। आं दाखालिबो बुंदों, जुदि नोंसोर इसिबां हामजामारदोंब्ला नोंसिनि केन्डिडेटखौ नोंसोर सापर्ट हो। जों जायखौ सापर्ट खालामदों जों बेखौ सापर्ट होगोन, भिडिअबो खालामगोन, आपल'डबो होगोन। आरो नोंथांमोना खोनासङानला, नोंसोरो बे बारावहाय थै खिलाबो हाया। नोंसोर गोसो हो थै खिलायनाय, अब्लाबो हाया। मानि थाखाय नोंथांमोना दिनैहाय हरनि 12टा 1टा 2टासिम खिनो थांग्रा लामा मानि डिउटि थानो गोनां जादों? मानो नोंसिनि केन्डिडेटआ मोनायाव बेरायनो गोनां जादों? बेखौ नोंसोर नोजोर बोनानै नाय। आरो मैया खैलामैलायाव मिटिं जादों दा, खैलामैलायाव मिटिं जानायनि पाब्लिकना मयनि दङमोन मिथिगौ। चिरांदुवार जोंनि आइलेण्डनि आरो हरिबादनिथ' टपलेटखा, निसिमानि टपलेट अल निसिमा दंमोन। आरो बै फानबारि साइडनि बाक्सानि मोखां-मोखांखौ लाबोनानै बेखौ पाब्लिक जमा खालामफैदों। जोंनाव खबर थाजोबो, नाथाय जोंनिखौ नाय। जोंनि अल निसिमायावहाय 4 मिटिं लानाङो, पाब्लिक मिटिंखौ 4। पाब्लिकखौनो सामलायनो हाया जायो, मिथिबाय। दाख्लै बेसेबां प्राइमारि दंमोन मिथिगौ नोंसोरो? आमथेखा प्राइमारि, आनन्द प्राइमारि, बागमारा प्राइमारि, खैलामैला प्राइमारि, आमगुरि प्राइमारि, बेल' दंमोन दाख्लैनि पाब्लिकना। गुबुननि रावबो गैयामोन। जोङो बोखावनानैहाय पाब्लिक मिटिंखौ लानो गोनां जायो। पाब्लिकनि थाखायनो सामलायनो हाया, बेखौबो नोजोर बो आरो सान। बेनिखायनो आं बुंदों, बे बाराव जों UPPLआनो सरकारखौ दाफिनखायो। दाफिननायनि खोथाया रोखाखा सिगांनिफ्रायनो। मारै रोखा? आं नोंथांमोननो दाखालिबो बुजायना खोन्थाबाय। 15 बोसोरा एग्रिमेन्टखा, जेबो गिनांगौ गैया, लर-सर गैया। सरकारा जोंनिनो जाखागोन। जाय निसिमानि केन्डिडेटखौ फेरेंगा सारखौ देरहाहोआ, निसिमा ओनसोलावहाय सेवनानै थानाया बिनि दायनिगिरिया बैसोरनो जागोन। सिदाखा, आं खेंख्रा-खेंख्रि रायलाया, सिदा। नाथाय आंखौ बेफोरबायदि हरनि समाव फन हरनानै पार्सनेल एटेक खालामहरनो नाङा। जोंदों आं रेकर्डिंखौबो दामनो हायो, आं गोसोब्ला, गोनां जायोब्ला दामगोनबो। जोंनि बे इन्डियाया डेम'क्रेसि कान्ट्रि, बेवहाय बयबो बुंनो मोननायनि मोन्थाय दं। सोरखौबा दम होनाय, सोरखौबा बुख्रुब-सुख्रुब खालामनायनि नोंसोरहा मोन्थाय गैया। नोंसोरबो हो, हायोला, बादा गैया। बेखिनिखौ बुंथ'नानै दोनबाय आं दिनैनि भिडिअखौ। बेबायदि पार्सनेल एटेक दाखालामहर, हरनि समाव फन हरनानै सिदा बुंखायो।